Lo guys, thank you lo ron ki jabai na. Zakhai. De khoi. De ma ta khoi no guys. Finally. Hey guys, finally 1k subscriber complete jaba. Oh no. Daw gosemni daw dei seima gosemni angni channel 1k jabai guys. Oh, नोंथांमोना सानदों जानांगौ 1k जानायनि बिथाङा मगन लानानै बारसिङाव थांगासिनो दङ होननानै लेसु जानो फैदोंमोन गाइस निया लेसुआ नै बाजारानो जाजोब्बाय निया गाइस लेसुखौ इखौनो बाय जासाबबायनो फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस फाइनाली गाइस निया थाइनैसो मोनबाय बेखौनो जानोसै आरो 1k जानायनि ना गाइस लेसुखौ आं दा जिरनो गायो बोरै टेस्टि ना खर नङा नङा नायग्रोनोसै ना मा होनो गाइस तो गाइस 1k जानायनि लेसुखौनो जाबाय आरो आङो तो गाइस लेसुआ इमान गैला आरो इयाव माने तो गाइस लेसुआ इमान गैला इयाव जाखांबाय दा नायनो थांगासिनो दङ थाइजौ मोनदोंना मोनाखै गाइस थाइजौ मोनदोंबा जाना नायनोसै थाइजौ मोनदोंना मोनाखै नायनोसै गाइस आं दा थाइजौनि खाथियाव मोनफैबाय नैया थाइजौआ नै सायाव दङ र' बे केमेराजों दिन्थिनो नैया गाइस थाइजौफोरा नै मोनद्रायाखै आरो इमान नै एकदम मोनद्रायाखै रखत थाइजौफोरा थैंक यू सो माच गाइस नोंथांमोनखौ गासैखौबो आङो साबायखर बावदों आरो माने आंनि चेनेलाव 1k जाबायना गाइस ना मा होनो एकदम बहुत हेपि दाय गाइस दानिल'सो जादों मानो जादों गाइस एकदम 1k नि फिलिंस लागासिनो दङ आं 1k साबस्क्राइबार जानायनि आरो बेनि उनाव मा बुंनो आरो लेसु जाबाय 1k साबस्क्राइबार कमप्लिट जानाय ना मा होनो गाइस आरो मा थाइजौखौ जागोन नंदोंमोन थाइजौखौ जाथ'ला गाइस गाबोन जालायसिगोन दा सान्दुंबो गैयाना बेनि उनाव 1k जानायनि बहुत हेपि दाय गाइस बेफोरबायदि सापर्ट खालामबासो बर' जौगागोन ना मा होनो गाइस आंखौ नोंथांमोना सापर्ट खालामनायनि थाखाय बहुत साबायखर बावहरनाय थाबाय आरो नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय गाइस ओके तो गाइस बेखौबो जानो जासिगोन साननैसोनि उनाव नोंथांमोनाबो जानो गोसो दंब्ला जोंनाव फैबानो जाबाय नै नैया मोनसिगोन मोन नै मोन बिथिंबो दोङो है जाथिंबो गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय एकदम बिखा सिंनिफ्राय कलजिया सिंनिफ्राय नोंथांमोननिसिम जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय आरो माने गाइस नोंथांमोना ओरैबायदि सापर्ट खालामबायना आंखौ एकदम थाब साबस्क्राइबारानो बारायबाय थायो नटिफिकेसना गिलिं फैबाय थायो आंनि मबाइलाव ओरैबायदि जादों आरो नोंथांमोना आं जि बुंदो बेखौनो कमप्लिट खालामनो हादो माने 1k साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हादो होनना बुंदो 1k साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हादो आरो आङो धामाका ब्लग लाबोनो थाखाय ट्राइ खालामगासिनो दङ फुल एकदम जस लानानै ब्लग बानायगासिनो दङ साननै नोंथांमोना मिथिगोन दे इउटुबनि गेजेरावनो माने एकदम फुल धामाका भिडिअ लागासिनो दङ आरो बे साननैसोनि उनाव नोंथांमोना आंखौ बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय आं नैबे भिडिअखौ बाहेरायाव थांनानै बानायगोन सानदोंमोन आरो नोंनो बानायना हरनाय जाबाय आरो माने टाइमबो मोनाखै इमान आरो नोंथांमोना सानदों जानांगौ गिफ्टफोरनि रिजाल्टखौ माब्ला होगोन बे नोंथांमोना जेबो टेनसन लाना वेट रबा नैबे भिडिअखौ आपल'ड होबाय ना बेनि उनाव मोनसे भिडिअ आपल'ड होबावगोन बेनि उनाव होगोन गाइस नोंथांमोना जेबो टेनसन लाना गिफ्टफोरनि रिजाल्टखौ होगासिनो दङ थाबैनो नैबे भिडिअजों नोंथांमोनखौ साबायखर बावग्रोनो थाखाय फैबाय गाइस आरो बेफोरबायदिनो ब्लग लाबोबाय थागोन गाइस नोंथांमोनखौ फुल सापर्ट खालामगासिनो दङ आंखौ बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन उनाव जेनेबा फिउचाराव बेखौनो आं मिजिंथिना थाबाय आरो गाइस नोंथांमोनखौ साबायखर बावहरबाय आरो गाइस नैबे भिडिअनि गेजेरजोंनो आरो गिफ्टफोरनि रिजाल्टखौ लाबोगासिनो दङ नोंथांमोना जेबो टेनसन लाना बेनि उनाव मोनसे भिडिअ बनि बेनि उनाव गिफ्टफोरनि रिजाल्ट जेबो टेनसन लाना दै गाइस वेट रबा